जोङो जेरावखि थाया मानो जेखि हाबा मावा मानो जोङो समय मथे सोलिनो सेस्था खालामनांगौ। खारन साननि ओंखामखौ जुदि नों मोनायाव जायोबा बाहाय जथेस्थ' नोङो सब साइडनिफ्रायनो बेमार आजारनिफ्राय बा नोंनि साननाय हनाय सब साइडनिफ्राय फावसयलांगोन। नंखायनो आं बुंनो लुगैदों जे जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो दा नोंथांमोना नुबाय जोङो बै समाव मामोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव सोमावसारनायजों दिनै जोङो बेखिनिसिम जथेस्थ' जों जौगाबोबाय, जौगानो हाबाय। दा जों बे हिसाबै जोङो गोजौ सिन्था खालामनांसिगौ। आरोबाव जोङो फैबाय थानाय जोंनि इयुन जोलैनि थाखाय जोङो सिन्था खालामनांगौ। मानोना नोंथांमोना नुबाय जे गुबुन गुबुन हादोरफ्राव जेरैबादि डेभेलप जाबोदों जों बेसेबां जों जानो हायाखै, किन्तु बे नङा जे जोंबो जानो हाया, जोंबो हायो। किन्तु जोङो माखासे जोंनि बै समनि सतीश धारेन जुगनि माखासे नियम कानुन माखासे माबाफोरखौ जोङो एसेबाबो जोङो नागारनो सेस्था खालामनांगोन। जेरै जोङो बुंनो थाङोबा जेनेबा मागोआव जोङो सप्ता खनसे माइब्रानि जौ लोंनानै लारु फिथा जानानै जोङो गावखौनो लोरजिया खालामनानै लायोबा बियो आरोबाव गोदानै स्पिरिट लानानै खामानि मावफिननायाव बे दुरबल जायो। दा नंखायनो जोङो आरो नोंथांमोना दिनै नुबाय दिनैनि बे सेमिनाराव जथेस्थ' जाफुंसारनो हानाय गोरों गोरा बिथांमोन दिनै बेहाय नुजाफैनानै गोबां बेसेन गोसा नोंथांमोननि सिगाङाव बिबुंथि लाखिलांबाय। आं बुंनो नागिरदों नोंथांमोनखौ जे जोंनि दिनै बेहाय नुजाफैनाय आंनिनो देरसिन बा जोंनि बिमा बिफाफ्रा गावसिनि फिसाफोरखौ मोजाङै फोरोंनायाव बा जौगाखांनायाव आदद लानानैबाबो जेरैखि जाया जोङो जौगाखांहोनांगौ। आङो आरो बुंनो सानदों नोंथांमोना मोनथिगौ, नोंथांमोना जुदि फांसे बिफां गायोबा बेखौ फिसा समावनो जुदि मोजाङै गायो जत्न लानानै, बियो थाबैनो मोजां, बियो इयुनाव गोजौ गिदिर गेरेमसा मोनसे फांसे बिफां जानो हायो। थिग बेबादिनो जुदि जोङो जोंनि इयुन जोलैखौ जोंनि गथ' गथायखौ जुदि जोङो मोजाङै जागायजेननायावनो एलपि स्कुलाव हगार हरनायावनो बा प्रि प्राइमारियाव हगार हरनायावनो जोङो जुदि बे समनिफ्रायनो जों जुदि जत्न लायो, होमबा आं सानो फैबाय थानाय समाव जोङो जथेस्थ' जौगालांगोन। खारन दा नुबाय भारतबर्षआव गुबुन गुबुन रायजोफ्राव गुबुन गुबुन स्टेटफ्राव दा मानसि थानोनो जायगा गैला, लासै लासैनो न' बां लुजोबनानै आबाद मावनो थाखाय जायगाफ्रा लासै लासै खमायलांदोंसै। दा नंखायनो जोंनि मानसिफ्राबो बैफोर जायगायाव सोरबा न' लुनाय, सोरबा बबेबा इन्डास्ट्रियाव, सोरबा माबायाव जोंनि जायगायाव खामानि मावनो लाजिनानै बैफोर जायगायाव खामानि मावहैयो। दा आं बेखौ बुंनो सानदों जोंनि जायगायावबो जथेस्थ' स्कप दङ। दाबो जोंना बैफोर जायगानिफ्राय जों जुदि जयै खौसेयै जुदि जों नाजायो, आं सानो जों जथेस्थ' जौगालांनो हागोन। आरो आं बुंनो सानदों दा जोंनि लाइमोनफ्रा लासै लासै मबाइल बा लेपटप बा कम्पिउटार जातीय बांसिन बेबहार खालामनानै गावखौनो गाव माखासे जे फिजिकेल एक्टिभिटिस बेफ्राव सोरबा गेलेनाय बारनाय खारनाय बेफ्राव बाहागो लायालासिनो न' सिङावनो थानानै बबेबा बिफां सायाव थानानै बबेबा स्कुलफ्राव थाङोबा दसे सम मोनबानो मबाइल अन खालामनानै नायबाय थायो, जायनि थाखाय जोंनि फैबाय थानाय फरायसाफ्रा जेसेबां जाफुंसारनांगौ बेबादि जाफुंनो हायाखै। आरोबाव आं बुंनो सानदों दिनैहाय नोंथांमोनफ्रा मोनथिगौ 2014 सनाव भारतबर्षआव जेब्ला बिजेपि गभर्नमेन्ट फैदोंमोन, बे गभर्नमेन्ट फैनायनि लोगो लोगो जोंनि खाथिनिनो हादर चाइनाया जोंनि भारतबर्षखौ बोरैहाय डेमेज खालामनो हायो बेनि थाखाय नर्थ इस्टनि माखासे उग्रपन्थीखौ लानानै जोंनि बे
नर्थ इस्टनि थ्रुयै जेसेबांखि रायजोफोर दं बिसोराव ड्राग्स माखासे जायखौ निसा जाति होननानै बुङो गान्जानिफ्राय आरम्भ खालामनानै हेर'इन बायदिसिना जायफोरखौ जायोबा निसा जायो बेफोर जिनिसफोरखौ चाइनाया जोंखौ जोंनि हादरखौ दाबायनो थाखाय सानफ्रामबो फाथायहरबाय थायो। दा बेखायनो आं सानदों बा आङो बुंनो नागिरदों जोंनि लाइमोनफोरखौबो बा जोंनि गार्जेनफोरखौबो जों बेफोरनिफ्राय जथेस्थ' जों सांग्रां जानांगोन। खारन जोंनि गार्जेनफ्रा जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि बे सोरजिनाय जौ बिदै बा जौ गोरानफोरखौ लोंनो माना खालामो। बेफोरखौ मोनलोङैनि थाखाय बिसोर थांनानै मा खालामो जुदा माहारिफ्राबो जोंखौ दाबायनानै जानो थाखाय सेस्था खालामबाय थायो। बिसोरबो मा खालामो ड्राग्स हक बा गुबुन हादराव बानायनाय जौफोरखौ जोंनि जायगाफ्राव दखान बे मा होनो बेखौ गय दखानफोर बादि खुलि होनानै दिनै लासै लासै जोंनि लाइमोनफ्रा बाहाय बेफोरखौ हजम खालामनानै थाङै थुङै दा जेसेबां जों जौगानांगौ जौगालांनांगौ जोंनि माहारिया बेबादि जौगानो हायाखै आं होननानै सानो। दा नंखायनो आं बुंनो नागिरदों जे जोंनि बर' थुनलाइ आफादजों लोगोसे जोंनि माखासे अर्गेनाइजेसनफोर जेरैहाय जोङो बुंनो थांब्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो बुंनो नांगोन। आं सानदों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि मोजाङै इनिसियेटिभ लानानै जोङो हायोबा मोनफ्रोमबो स्कुलाव बा हाइ स्कुलफ्राव बा गोजौ हायार सेकेन्डारि हक कलेजावनो हक जों जुदि जोंनि बे जौगासारनाय बिथांमोनखौ लानानै जुदि सम सम सेमिनार बा जथुमा लेंथुमनानै जुदि सावरायलायो लोगोसे गार्जेनफोरखौबो लाफानानै आरो साथ्रफोरखौ लानानै जुदि जोङो समाय समाय जुदि जोङो सेमिनार हिसाबै जोङो रायलायलायोबा बा बिसोरखौ फैबाय थानाय इयुन जोलैफोरखौ जों जुदि बुजायनो सेस्था खालामो बा बोरैहाय जोङो फैगौ समाव थांनानै थानांगौ बा जाफुंसार सासे भारतनि गेजेराव जौगासार सासे जाफुंसार हिसाबै गावखौनो सिनायथि होनो हायो बेबायदि नोजोरखौ लाखिनानै जोङो समय समय जोङो माखासे एंगारनो हायै खामानिफोरखौबाबो नागारनानैबाबो जोङो ज' जालायनानै जुथुमा खुंलायलायनानै जों जुदि बुजायलायनो सेस्था खालामोबा बुजायलायोबा आं सानदों जोङो फैबाय थानाय समाव जोंनि माहारिया बुहुमनि गेजेराव जौगासार माहारि हिसाबै जोङो सिनायथि मोननो हागोन होननानै आं आसा खालामो। आरो नोंथांमोना नुबाय दाखालिनिफ्राय बे बर' साहित्य सभायाव गुवाहाटी बर' एस'सियेसना फैबाय थानाय इयुन जोलै सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै बा फरायसाफोरखौ लानानै मोनसे नैबे जोंनि बे एगजिबिसन स्टलाव मोनसे स्टल बाहाय माबा खालामनानै काउन्सिलिं प्रग्राम खालामबाय थादों। आङो नुदों मैयाहाय जोंनि आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि जानो गोनां चेयारमेन बिथां श्री देबराज उपाध्याय बिथाङाबो फैनानै बाहागो लाफैदोंमोन। दा बिथांनिफ्रायबो माखासे गथ'फ्रा जायफोर मैया पार्टिसिपेट खालामदों बिथांमोना जथेस्थ' सोलोंनो हादों बा बोरैहाय फैबाय थानाय आनजादफ्राव बोरै उथ्रिनांगौ बेखौ माखासे आइडिया होलांदों। दा थिग बेबायदिनो जोंनाव जौगासारनाय माखासे बिथांमोन दङ बिथांमोना जथेस्थ' होबाय थादों आरो गुवाहाटी बर' एस'सियेसना सम सम गोबां जायगाफोराव माब्लाबा मेगन फाहामनायनि केम्प खालामदों मालाबा बिभिन्न बेमार आजारनि सायाव बिसोरो केम्प खालामदों। बिथांमोननि अर्गेनाइजेसनाव जथेस्थ' गोरों गोरा जोंनि मानगोनां बारग' मेघालय रायजोनि हादुंगिरि बिथाङाबो दङ लोगोसे जोंनि बारग' प्रिन्सिपाल सेक्रेटारि हम एन्ड पलिटिकेल दायोहाय सेमिनारखौ सालायबाय थानाय बिथां हेमन्त नार्जारि सार बिथांमोन दङ लोगोसे बाहाय गुबुन गुबुन आइएएस रिटायार्ड बा जोंनि इन्जिनियारफोर मोजां मोजां सानसेखालि आं सोंदों जोंनि गामिनिनो डक्टर जयन्त बसुमतारी बिथांखौ आं सोंदोंमोन आं बिथांखौ आदै जायो जे आदै बे समाव बे साख्रि मावबाय थादोंमोन अएनजिसिआव मेनेजारमोन जेनेरेल मेनेजार बिथांखौ आं सोंदोंमोन सानसेखालि जे आदै नों जुदि गाज्रि मोनाबा
नोङो बेसेबां इनकाम टेक्स होयो होनना आं सोंदों। बे होनदों आं मा बुंनो आदै आङो 25 लाखनि बारा होयो बोसोराव। दा होमबा सिन्था खालाम जों बबेहाय दं बिथांमोना बबेहाय दं। आरो बियो सिम्बोरगाव हाई स्कुलनिफ्राय बर' मिडियामजों पास जानाय बे डक्टर जयन्त बसुमतारिया। दा नंखायनो जोंनि मानसिफ्रा सानो जे बर' मिडियामजों फरायनानै जेबो जाया, जे खाथि खालानि बे इंराजि मिडियामजों फरायबासो बिराद जौगासार जायो। नोंथांमोना मोनथिगौ सिम्बोरगाव, आंबो सिम्बोरगावनिनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आङो एलपि स्कुलखौ आं नगुदिनि एलपि स्कुलाव बर' मिडियामजों फरायनाय, हाई स्कुलखौबो बर' मिडियामजोंनो फरायदों आरो क'क्राझार कलेजनिफ्राय आङो बिए आनजादखौ पास खालामनो हादोंमोन। दा आं सानो दा जोंनियाव मोनसे स्टाइल मोनसे सोलिफुबाय थादों। बिमा बिफाफ्रा बेसिकेलि बिमाफ्रा फिसाफोरखौ इंराजि मिडियामाव फरायोबा थाबैनो बिराद मोजां जाफुंसार सासे सोद्रोमा जानो हागोन साननानै फुङावनो दोनलांनानै स्कुल गजासे बेहायनो थाबाय थानानै मबाइल लानानै फेसबुक आपल'ड खालामो, सोरबा मोजां फट' खेबबाय माबाय। दानिया बे फेसबुकखौ नुनानै बे ओरैबायदि देलायनानै आपल'ड खालामो ससियेल मिडियाआव, बेखौ नुनानै सेंग्रा माखासे गथ'फ्रा सानो जे हाब सिख्लाफोरखौ लाइन मारिनायनिफ्राय जुदि बै बाजैमोनखौ जुदि लाइन मारियोबा बिथांमोनासो माथो बिराद देलाय बालाय बिराद मोजाङै थायो, मोजां जोंखौबो जाहोफानो हागोन नामा, बिदि माखासे सोलिबाय थादों। आङो प्रेक्टिकेल माखासे एक्सपिरियेन्सजों आं नोंथांमोनखौ बुंबाय। दा नंखायनो जों जेसेबां हायो बे दानि दिनाव आरो नैबे गोदान आयेनाव जोङो जेसेबां हायो ससियेल मिडियाआव बा जिखुनु कमेन्ट होआलासिनो गावखौनो गाव मोजाङै हुसियार लाखिनाया दरखार दं। खारन मालायनि दायाव मालाया जुदि सोमब्रयोबा दानि गोदान आयेनजों रावखौबो नोङो बासायनो हाया आरो नोङो गावनो गाव दाय गोनां जानोबो हागौ। नंखायनो आं बुंदों जे जोङो ससियेल मिडियानिफ्राय बा वाट्सएप शेयार खालामनाय माबानाय आपल'डफोर जानला मोनला कमेन्ट होनाय बेफोरनिफ्राय जोङो एसे जानगाराव थानाया दरखार दङ। दा आङो बारा बुंला, आरोबाव जोंहा बुंथिगिरि बिथांमोन दङ आरो ओरैनोबाबो दिनै एसे गोबाङैनो लेट जाबाय। दा ओंखायनो आङो दिनैनि बे गेवलां मेलाव बिबुंथि लाखिनो मोननायनि थाखाय आं दिनैनि बे बर' साहित्य सभा आरो बे सेमिनार खुंफुंनाय हाबाफारिनि मानगोनां चेयारमेन बिथांमोनखौ लोगोसे बयखौबो दिनैहाय बाहाय नुजाफैनो हानायनि थाखाय दिनै फंबाय मिडियाफोर आरो लोगोसे रिसेपसन कमिटिनि आरो बानजायाफोरनि बयखौबो साहित्य सभानि बयखौबो सोद्रोमाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनानै फैगौ मागोआव जोङो जाहाथे मोजाङै मोजां जायै लोङै बारग'हरनो हायो आरो फैबाय थानाय समाव जोङो बेबादिनो खौसेयै लोगो मोनलायबाय थानो हागोन होननानै आङो भगबाननि उपराव आर'ज गाबनानै आं बिबुंथिखौ बाहायनो फोजोबनाय जाबाय। थेंक इउ।